बिनिनो सानै दैदेनगिरि बिसोरनो जों मान बावदों सनालिका बसुमतारी अनजुमा ब्रह्म आरो गासिबो सार्टिफिकेट आरो ममेन्टखौ मोनगोन जोङो बिसोरनि थाखाय उनाव बेबस्थाखौ लागोन दिनै समनि आंखालाव जों होनाय जानाय नङा बेजों लोगोसे मिथिहोनाय जाबाय सिडली चिरां ब्लकनि गासै बागुरुम्बा दल बाहागो लानायखौ खावलायबाय फैजोबोन जे बिनि उनाव चिरां दुवार नाबोरै सानजा हाबफैनो चिरां दुवार नाबो सानजा हाबफैनो बिनि उनाव काजलगाव नाबो हायोबा सानजा हाबफैखादो जों एकबारैनो लाइन खालामजोबसै काजलगाव चिरां आरो चिरां दुवार जेसेबां बाहागो लाहैदोंमोन आरो जायफोरा दिनै दङ साफ्रोमखौ खावलायनो अननानै फैजोबदो जों खनसेनो साफ्रोमनोबो गांफा गांफा आर'नाइजों मान बावगोन ओरैहाय नैबे जोंनि माबाजोंबो दङ ओरैबो लाइन खालाम साहा मोखां खालामनाय खालाम जोंनि मानसिफ्रा एसे सिङाव थासाय ओरै बिजोंबो लाइन जाबोबाव दे जोंनि मानसिफ्रा एसे लाइन खालामना हो प्लिज एकबारैनो लाइन थाखादोंसै थाबावनायफोरखौ खावलायदों सोरबा दंबावो नामा बाहागो लानाय मानसिफ्रा जे नैबे प्रग्रामाव लोगो लानाय जे थायालासे जोंनि मान बावनायखौ नाजावो खावलायनाय जादों आरो बेजों लोगोसे दामग्रा देग्रा जि दंफायो खावलायदों जों बे समाव गसंफैयो जों गांसे आर'नाइजों मान बावनो बे समाव जोङो चिरां जिल्ला बिपिएफनिफ्राय आरो चिरां जिल्ला जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मान बावनो बे समाव रेडि जादों दंबावोबा फैदो साफ्रोमखौबो नायफादो जों गांसे आर'नाइजों मान बावो बिनिनो जोङो सानै दैदेनगिरि मानसि हिसाबै जों सायख'दोंमोन जायखौ जों दिनै ममेन्ट होनानै मान बावनो नागिरदों बेनो जाबाय काजलगावनिफ्राय जनालि बसुमतारी आरो रिसा बसुमतारी बिनि उनाव 13 चिरांनिफ्राय सनालिका बसुमतारी अनजुना ब्रह्म आरो चिरां दुवारनिफ्राय मनिला बसुमतारी अनजिता बसुमतारी ठीक अच्छा जस्ट खोनासं आं जायफोर नामखौ बुंगोन अन्नानै गेजेराव फै चिरां दुवारनि मनिला बसुमतारी अनजिता बसुमतारी आवगायबोसाय नैबाव थादो बिनि उनावहाय बिनि उनाव काजलगावनि जनालि बसुमतारी रिसा बसुमतारी आवगायबोसाय प्लिज मोनखाबायानो ना होमबाबो दे ओमफ्राय चिरां दुवारखौ बुंबाय ओमफ्राय चिरांनि सनालिका बसुमतारी अनजिमा ब्रह्म बे मोनसे फटकजों गल ना काजलगावथ' निसिमा गल निसिमानि जुलि ब्रह्म आरो रिना मुसाहारि
खाथियाव दङ होननानै फैबावसै नोंसिनि बे ममेन्टखौ लानानै फै सानैयाल' फटक लानि एसे मोजाङैनो निसिमानि जुलि ब्रह्म आरो रिना मुसाहारि दे थाब फैदो प्लिज